खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनास्रि गयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। चिराङाव मै बेदरजों लोगोसे फालांगिरिखौ एसएसबिआ हमदों। सालाकाथियाव सासे सिखावा फोरोंगिरिनियाव 5 लाख रां दाबिनायनि दायाव हमजादों। उत्तर प्रदेशआव हाबानि हालदै फोरबो समाव दैखराव गलांनानै 13 सुबुंनि जिउ खहा। बिजनी सानजा लारुगावआव हाग्रानि मुफुर। क'क्राझार सदर थानायाव कंग्रेसआ एमएलए रुपज्योति कर्मीनि बेरेखायै एजाहार होदों। बिजनीआव ड्राग्सजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगि हमजादों। चिराङाव दंफां थुख्राजों लोगोसे 3 हमजादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। सुबुंफोरा हाग्रा बंग्रा दानस्रांनायनि अनगायैबो दायो जिब जुनारफोरखौ अना खाना नायगार जिउ फोजोबनो राहा लानो हमबाय। मख'जाथावदि थांनाय बुधबारखालि फुंबिलि समाव बिजनी खुमुरसालियाव हाग्रा बिफाननि मावसुमाफोरजों लोगोसे एसएसबिनि 15 नं बेटेलियनआ लामायाव गोख्रों सिग्रोमनायाव सासे मै बेदरनि फालांगिरिजों लोगोसे गासै 9 केजिसो जानाय मै बेदरनि दामोलखौ हमनो हायो। गोबाव समनिफ्रायनो मानासनि माहारियारि हाग्रानिफ्राय मैनि शिकार खालामना मै बेदरखौ गुबुन गुबुन जायगाफ्राव फानबोगासिनो दंमोन। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला गोबाव समनिफ्रायनो मै बेदरनि फालांगि खालामबोनाय सुबुंनि मुङा अबिनाश नार्जारी। बेजों लोगोसे फालांगि खालामग्रा सुबुङा बुंथिनाय बादिब्ला गावजों लोगोसे गुबुन सासे फालांगि दंबावोमोन। दायो पुलिस सुलुङाव मोनना खारखुमानानै दं, जायखौ बडेन ब्रह्म मुं होनना बुंथिदों। क'क्राझार जिल्लानि सालाकाथि थानानि बेन्दोंआव सासे सिखावखौ रां दाबिनाय थासारिनिफ्राय पुलिसआ हमनो हायो। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि सालाकाथि पुलिस आउटप'स्टनि सिङाव थानाय नायासरन गामिनि प्रातिसन बर्म मुंनि सासे फोरोंगिरिनियाव सासे सिखावा अबिसर हकआ 5 लाख रां दाबिदोंमोन। अबिसर हकआ गावनि दाबिनाय 5 लाख रांखौ फोरोंगिरिनाव लांफैनाय समावनो फोरोंगिरिया पुलिस बिफाननो खौरां हरनानै सिखाव अबिसर हकखौ पुलिसनो हमहैयो। दायो सिखाव अबिसर हकखौ पुलिसफोरा जोबथेसालियाव लाना थांबाय। उत्तर प्रदेशनि कुशीनगराव गासै 6 सिख्लासा आरो 7 हाबा जानाय आइजोफ्रा दैखर सिङाव गलांनानै जायगायावनो जिउ गोमायो। मख'जाथावदि थांनाय बुधबारखालि उत्तर प्रदेशनि कुशीनगरनि मोनसे नखराव हाबानि थाखाय हरनि समाव हालदै सेरेमनिनि खालामनो गंसे दैखरनि सायाव लहानि सान्द्रि जांख्ला दोननाय जांख्लायाव गासै 13 हिन्जावसा आरो आइजोफोरा गाखोदोंमोन। बेवहायनो हरखाबै जांख्लाया बायनानै दैखरनि सिङाव गासैबो गलांजोबो। जाथायनि उनाव हालदै सेरेमनिनि हाबाफारियाव बाहागो लानाय गामिनि सा 15 सुबुंफोराबो गलांदोंमोन। गामिनि गासै रायजो राजाफ्रा दैखरनि सिंनिफ्राय गलांनाय सा 15 सुबुंफोरखौ बोखांनो हायो, नाथाय सा 12 आइजो आरो सिख्लाफोरखौ थैनाय थासारिनिफ्रायसो बोखांनो हादों होनना सुलुङाव फोरमायदों। दायो सा 12 गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरबाय होनना मिथिनाय जादों। चिरां जिल्लानि बिजनी महकुमा बेन्दोंआव थानाय सानजा लारुगावआव मानास हाग्रामानि मासे मुफुरा गोदाव सोराव फैसनदों। सानजा लारुगावनि रायजो राजाया मुफुरखौ नुसननानै हाग्रा बिफाननो खौरां हरनायाव उननि समाव हाग्रा बिफाननि मावफारियाफ्रा मुफुरखौ ट्रेंकुलार खालामनानै बेहुस खालामनानै उननि समाव मानास हाग्रामायाव हगारहैफिनदों। नाथाय सोमोनांथावदि सानजा लारुगाव गामिया मानास हाग्रामानिफ्राय 15-16 किल'मिटार गोजान जायो। अब्लाबो बे मुफुरा माबोरै एसेबां गोजानाव सौफैखो बेखौ साननानै गोबाङानो सोमोनांदों। थांनाय 14 फेब्रुआरियाव मरियनि समस्तिनि बिजेपि एमएलए रुपज्योति कर्मीआ आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराखौ ननसेन्स सोदोब बाहायनानै रायनायनि थाखाय बिस्थिबारखालि क'क्राझार जिल्ला बावखुंग्रि ब्लक कंग्रेसनि आफादगिरि मनिक चन्द्र ब्रह्म आरो लेङाइ आफादगिरि हाबिल आलीमोनहा मुंसाइ होनानै रुपज्योति कर्मीनि बेरेखायै क'क्राझार सदर थानायाव एजाहार होदों। मानो होनोब्ला कंग्रेस दोलोआ मोनसे हादोरारि राजखान्थि दोलो आरो बे दोलोआव आब्रुथि दं आरो कंग्रेस दोलोनि प्रदेश कमिटिनि आफादगिरि जानांगौब्ला बेहा गोबां मान मर्यादा दङ। बेखायनो रुपज्योति कर्मीनि बेबादि गाज्रि रावजों रायनायखौ बावखुंग्रि ब्लक कंग्रेस दोलोआ साबजानाय मोनाखै होननानै आफादगिरि मनिक चन्द्र ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों।
चिरां जिल्लानि बिजनी नोगोरनि साखाथि पुराना बिजनीयाव एसडिपिअनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हानजाया गासै ड्राग्स फालांगिखौ गोबां ड्राग्सजों लोगोसे हमनो हादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला हमजानाय ड्राग्स फालांगिरिया नलबारि जिल्लानि तपन चिल आरो सुनिल तालुकदार। बिसोर सानैनिफ्राय पुलिसआ गंसे मबाइल फन, मोनसे साबोननि बक्सआव 11.17 ग्राम ब्राउन सुगार आरो नोगोद 12,017 रां जब्द खालामनो हादों। चिरां जिल्लानि खारायबारि हाग्रा ओनसोलाव 6 नं एसएसबिनि बेटेलियान G कम्पानिनि मोनसे पेट्रलिं हानजाया दंफां थुख्रा आरो गारिजों लोगोसे 3 दायनिगिरिखौ हमदों। हमजानाय सुबुंफोरनि मुंखौ फारियै शंकर दैमारि, आनन्द मुसाहारि आरो रान्थें बसुमतारि होननानै एसएसबिनि सुलुङाव फोरमायदों। गासैबो क्लेम सिजारखौ एसएसबिआ हाग्रा बिफाननि रुनिकाटा रेन्ज अफिसाव जमा होबाय एबा गथायनानै होबाय होननानै मिथिहोदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।